नोंबोथ' आरो माने एफाराब सेंग्राफोर गथ'निफ्राय बोराय बुरैसिमहालागै जमा जानानै दं ओरैहाय खोमसि जोबनो माने बेखौ आरो दा बुंसै मादै मा ओंख्रि जाखो हे मा ओंख्रि जाखो होनदों ए माबा दाउ बयलारजों बायगन ओमफ्राय जोगोलावरि आलु बेखौनो संनानै जानानै फैदों माला सङा बेलासियावनो ना मा दासो संनानै फैदों दासो संना फैखादों ना मा औ दासो संनानै फैदों जाथ'वाखै ओमफ्राय जाहैला जाहैनोसै बेखौ गान देखायनायखौ नायनानै गान देखायनायखौ माथो हाग्राबारियाव जिरायखो हाग्राबाबो जायो दे नंगौ ओमफ्राय आदै आंनिया माबामोन मैथा गोजाजों ना गोथां नंगौ बा दिनै मा फिल्म ओरै फैनांसिगौ नोंसिना ओरै फैनांसिगौ ओरै थानांलानो बा गथ'निफ्राय सेंग्रा सिख्ला गथ' गथाय नै ओरैबायदिखा नानि मा लेखा फराया एगजाम जोबनायखायनोथ' राजा जाजोबदों बिसोरो ना मा ओरै थांनांगौनो एसे ओरै फावसायनांगौनो दाना ओमफ्राय ओंखामजों ओंख्रि जादोंना जायाखै मा ओंख्रि जाखो हे आलु ओमफ्राय दाउ थोस लाजिबावदों बेहालाय सबाय बिमा जुब मोखाङा बिनो थिग खालिनो बर'नि फिसा माथो मा जादों अ आच्छा नोंहालाय मा क्लास मोनखो क्लास 9 नायदावबाय था ओमफ्राय मोजां लेखायाव मोजां नायना फरायाबा न'आ बबाव नोंसिना खाथियावनो बारा गोजान नङा होमबालाय ना मा दखान बारबानो मा गामि थाइगिरगुरि बा मानो फैदोंमोन नोंसोर बे हाग्राबारियावलाय मा नायनो हे ए बेखौ नायनो फैदों नंगौ थैस नोंसोर नुदोंना नुवाखैमोन गोदोहाय नुवाखै नंगौ बेसे बुरजा दं ओरैहाय आयु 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 नै बेजों सासे दङ बेखौ खोन्थाथ'लेलै नै गिलायलांबाय आं बिसोरखौ एक्सन मारै दं नै बा ओरैबायदिखा मानसिफ्रा गोगोम दंखायो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै आबै आबौ मादै गय बागानाव गोगोमखा नानिमोन हा रायनो नङा उन्दुनो ओंखाराखै नंगौ उन्दुनो ओंखाराखै नंगौ उन्दुनो ओंखारबालाय माथो उफायबाव जोंहा नायनो गोसो जाबाय ए नायनो गोसो हा भिडिअ नाय शुटिं खालामनायखौ नायनो फैग्राफोर सारा गावनोबा रोंना रोङा जायखिजाया मा होनो बेखौ आर्मि ना पुलिस गावनो रोङा गाव बाबु उन्दुनो ओंखाराखै थावबो नायथारगोन नामा ना हे ओंखाम जादों जायाखै नों न'आव जाबोबाय दा मा ओंख्रि मोनजाबोखो बर' फिल्म माबा खालामनायखौ नायफैदों मानसिफोरा ओरैबायदिखा ओरैहायनो बिदि आरोखि ओमफ्राय ओइ नोंसोरलाय गोदो मोनथामफोरनो ओंखाम जाहैयोमोन दा मोनथामफोरनो फैयालै मालाबा फैयो मालाबा अबेथिंबा थाङो नंगौ औ जिखुनु गेरेन्थि गैया
नंगौ ओमफ्राय नोंसिनावलाय फैयो थाङो सोरनाव थायो थिग गैया जोंबो मिथिया दे आच्चा नोंसोर बे फिल्मखौ जेला रिलिज जागोन दा नायबाय उनाव माखौ नायबावगोन रिलिज जाबा नायनो थाङो ना थाङा नायहैयो दा आच्चा नायहैबावगोनसो दा नै सिंनिखौथ' नुवासै नोंसोरो सिंनिखौथ' नुवासै फिल्माव नुबा नोंसोर गाबनो थोथारगोन आंनो बोरैबा मोनदों दिनै बापा गामिनि मानसिफोर बेसेबां बेफोराव इन्टारेस्ट दं हा इन्टारेस्ट मा ओंख्रि जाखो नोंसिना गैला एबाराव थांफ्रामजोब्बाय नै माखासे थांफ्रामजोब्बाय बा गोसो होनानैल' नायखादों हा अरिजिनेल' एबारावहाय जाथारगोनसो हा दा जागोन बेरा बियो बा 20 जनसोल'सै थांफ्रामजोब्बाय माखासे